आयै सना जा एक्साइटेड जाखादों खुलुमबाय सनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय मा होनो मैसो बुरैनि घिजों सुजि एवै आरोना पापा रे फुङावनो फुर्टिथार दिनै बै आमोला बिथां लाबोनाय मैसोनि घिया जायाखैमोन मैसोनि घिखौ हेभि होननानै आरोना ओमफ्राय दा एसे जायाबालाय आरो माथोबाव होननानै एसे बाहायनो आखायाव लाबाय आरोना गगा मोनसावला बायनायफ्राबो एसे दुंखांलाबायथांसै देहाया मैसोनि घि जानानै होननानै डाइरेक्ट बिदाखौ दोननानै फैखांनानैसो आङो केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना जा गगा मोनो सनाफोर नायदो ओमफ्राय बिदाखौ दोनहैनायावबो बिदिनो बानानै थांदों आरोना रुसबायबो थांबायबो माने हास्लाबा जाबायना टाइमाबो जाथारबायमोन ओंखायनो दोननानै फैग्रोबाय मुगैनाङा दे एकदम गन्थङा सुरुबखोआबानो जाया आरोना बोरैबा जागासिनो दङ माने थाबथा थुबथा जालागासिनो दङ मा होनना बुङो मा माने खनसेनो ओंखारलांखासै सानदोंमोन आङो ओमफ्राय फिसालानि टाइमा जाग्रोबायना रुसुनाय लोगो लोगो होलांबायल' ओमफ्राय खामानिफ्रानो जालाबा ओंखायनो रुमाव हाबफैफिननानैहाय आद्रा खामानिखौ खालामनानै ओंखारलांफिननोसै आरोना सासे सुबुङाथ' फुरा रेडिसो मा नों रेडि सना फोथा फोनखाबाय आयै मोजां नुबायथ' आरो वा फोनबायथ' बोखारनाङा दे दा नों होख्रावगोन नामा स्कुलाव होख्रावा बायद'जों मोजां रायज्लायगोन लोगोफोरजों मोजां रायज्लायगोन ओमफ्राय फरायगोन दे थ' येस नोङो स्कुलनिफ्राय फैबासो मेथाइखौ लानो मोनो दे स्कुलाव मेथाइखौ लांनो मोना दे मा आङो लांनाय थादों आरोना दिनैहाय ओंखायनोथ' दा थांनानै फैबाथाय लागोन माने थांनायावनो लाखानायसै आरोना जाखांखाबाय फैटाफुट नों दाख्लै नुवाखै सनजयजों रन्जया मालाय स्कुलनिफ्राय फरायबाय ओमफ्राय फैबाय ओमफ्रायसो बिनि मामिया केकखौ होबाय ना जोंहाबो लागोन दे लांनानै नायनो नागिरदों सुनाफोर मादि रिएक्सन जायो नोंथांमोना देखायनो हायोबा देखायसै देखायनो हायाबा गैलासै आरोना रेडि ना आं एसे ओंखारबावनो र' एसे फोथा फोथिखौ जेबो फोननो मोनस्लाबाखै आरोना थांनायनि सिगाङावनो जाखाबायसो थांमारगोन मा फरायमारगोन सना फरायमारगोन ना दे गाखोदो आयै सना जा एक्साइटेड जाखादों आयै सना बायद'आ फैथ'वाखै दे नोंसिना दे दा फैगोन सना दिनै बायद'आ फैथ'वाखै ओमफ्राय बायद' गिदिरा फैबाय दादामोन फैबाय आब'मोन फैबाय ना आब' आदामोन फैबाय ना मा नोंबो थांगोन नोंना एसे उनावसो फैगोननो सना दे जोंहा फैनाया एसे एडभान्स जादों सिङावबो नेहैजायोमोन नेहैनाया ओमफ्राय आंना फिसा खामानि दं बेखौ फटाफट मावनानै फैनोसै ओमफ्राय दा जइन जाफैफिनसै नै मालाय आंनि फिसा खामानिया मिनिनानै थागोन ओमफ्राय जेबो गैया बेखौ लाबाय सिदा स्कुलाव फैफिनबायबो आरोना जोङो बिमा फिसानो आगैया होमबा मालाय गेलेथारदों आरो नोंबो गेलेयो दे गस्ला ड्रेसा इदि जागोन आरो मा आयो नोंनालाय बोरो ओइ ना गस्ला गैथ'वा गस्ला ड्रेस मोनथ'वाखै थांसै मादे खाफालानो मोजां नङा दिनै बायद'आनो फैयानो मा जाबावनांगौ जाखो गाबोन फैफिनगोन दे गाबोन फैनोसै दे आयै बायद'खौ नांगौनो सेस दानाबा जोंना खाफालानो मोजां नङा बायद'नि नाम्बारखौ लाखाबाय दा बायद'जों रायज्लायहरनोसै बायद' नों मानो फैयाखै होननानै दे बायद'नि नाम्बारखौ लाखाबाय जोंहा आरो गथ'फ्राबो जा लोमजा सावदों जाहैदों गथ'फ्राबो खमथारनो आरो ओरैनोथ' बुरजा जायो जाहैदों आयु बायद'खौ आमा गाबोन फैगोन दे आयु बायद'खौ नांगौ स्कुलाव थांनो होनलागासिनो आं फिसाया आं हालाहाय आमा बायद'आनो आदि होनदोंनो दा आं नोंखौ फनाव रायज्लायहोगोन दे बायद'जों दे आयै आं फिसाया जि एक्साइटेडमोनहाय अननो ओंखारबाय आं मानसिखौनो बायद'नि महरखौनो नुवाखै जोङो दिनैसो सिनाखि जानो फैदोंमोन हा नायनो दे दा बायद'खौ लेंहरगोन आं दे गारिखौनो फिदिंनो होला आंखौ नै फिसाजोआ मा खालामबावनो बायद'आनो फैयाखै ओमफ्राय बायद' फैयैनि गाबबो बावबायसो एबारना आदारसो न'सिम हेबबोबाय नै सना गाबोन फैगोननो दे
अना खानानै बथलाव दैयाबो गाव हारसिंनो सोलायलायदोंमोन दे अन्थाव बाथावनो आं नुलायलायाखै आं दै लाखाबाय होनलायलायदोंमोन बेस्रा दे सना दे फांखा लागायनोसै आङो गैलाहाय ओरैनो हेब्रे जाखादों आंजों हेब्रेबाय थासिगोनहाय सयथिबो ओमफ्राय लेखायाथ' जिजोब्बाय नालाय नै बेस्रा बेखौनो लांगोन होननानै नै नायलाय गावनि एबिसिडिखौ जि मोजां सोनानै लाखाजोबलायलायबायमोन सिङाव लादों नामा बेखौ दोनग्राया बोरो बेखौ दोनग्राया सिङाव दं आयै नै बे मोनसेयावसो दङ नों दैखौ दहाय बेयावसो सोदोंना दे खेवदो बेखौ खेवदो दे ओंखारबायहां बेखौ गाबनो ओंखारसोलायलांबाय आंहासो बोरैबा मोनलायलांबाय नंखाया नोंगौ फिथरावबा फरायगोना फराया नंथारगौ नै सिबाय दैखौ सोलायलायदों नों सोदोंमोन मा दैखौ आयो सना दैया गावनो सोखालायबावनायसो नै नों सोदोंमोन सना बेखौ आयो हरदो आं बिसिनोसै दे बेखौबो गावनो सोदों लेखा गैया नालाय बेखौनो लांथ'नोसै होनलायलायनानै सोदों आं नुस्लाबलायाखैहाय अन्थाव बाथावनो नंगौना नङासो सानबाय आं मानसिखौनो र' थांफिनबासो मिन्थिसिगोन हर आं खेवनोसै दे जादो दे रुखुम थगाय थसिसो एकदम बे बिबौजों थांथ'लायबाय आरोना गाबनाया हले बिराद फरायनो आसा थानायनिसो आरोना खिन्थु गाव गोसोबा एसे फरायगोन बियो खिन्थु गाव गोसो गैयाबाथाय आरो एकदम हानाय नङा आरोना बेखौ ओरैबायदि अख्रा जाफुथारदों जै नाङा होनबाथाय नाङा दामबा नै बायद'खौ नांगौ नालाय नांगौ नंखाया नंगौथाय हेब्रेबोबाय थाबाय आंजों उननोबो ओंखारलायलांबाय आं एसे नुबोबा गोसोखौ मोजां मोनगौमोन बियो स्कुल सिङावबो हाबफैनो जा एक्साइटेड जादोंमोन दा रुमखौनो नुहैयासै माथो होनना बुंबावनो अबेसे बायद'फोराबो बा ट्रेनिं जालाबाय थायो बेफोरावबो थांदों खोमा ओमफ्राय मालाय मैयाफोर थांनायफोरनि खिथाहरदोंबो जानो हागौ दा जों जायफोरखौ लोगो मोनदों बिसोरो मैया दाख्लैफोरबो फैयाखैमोननो ओंखायनो बिसोरबो दिनै फैबाय माथो होनबावनो लांफिनसै र' ओमफ्राय लानानै फैबाय नालाय आरो माथोबाव सुनाफोर अयन' जागथारो बेखौ एसे स्रायै संनानै जानोसै होननाय बायदिसो जाहैबाय मोजां बेदर मोनदों एला लोमजायो बेखौलाय माथो बुंबावनो नायनायावथ' जा मोजां बेदरा नै टनटनानो नै बेजों जानो होननानै लाबोदोहां आइदै सिं सादों आयौ मोनफुलायसिगोनसो नामा एसे रुंलाहांबायमोन ओंख्रिया मैया जानाया दैसु जादों आरोना मैया माने मिरामिस लाब्रा संजादों दिनै थिरामिस आरोना सुनाफोर बेजोंनो संगोन आलु होनोसै मोननैसो ओमफ्राय आरो माथो दंबावो थाइबें खाजि लागावगोन आरो दालियाथ' संखा दान्दिसे उनाव रेडि ओमफ्राय मुदुफुलखौ आं होजोबासै सुनाफोर मोननायखौ जाबायसो आं ससेखौ आरोना बे दै सबसो जासिगोन नामा टेनसनबो जालायलांबाय खिन्थु मैथ्रुजों जानो लुगैदों आरोना आङो मा होनना बुङो मैथ्रुखौ बिराद मोजां मोनो आङो आरो दाख्लै गामिनिफ्राय बिहावजालि हरफानाय ओमफ्रायथ' आराम हरनायखौ जायाबा माखासेखौ गोथाङैनो जाबाय दहायखौ संला संलि संना लानोसै ओमफ्राय नै बिराद आसार जानो लुबैदों आङो आसार दंखायो नालाय मिक्स आसार बायनाया बेखौ एसे सोबलुदों आरोना एसे जानो र' बिराद गोथाव मोनो आं बे मिक्स आसारखौ आरोना गोदो मालायनि हाबाखौ एसे मोनजाबा बिबावलायनानै जायोमोन आरोना आङो बायनोबो जायामोन नालाय बेखौ दासो बायनानै दोनदों आरोना आलु ओमफ्राय ओरैहाय एसे एवबाय आङो ओरैनो ओमफ्राय मैथ्रु हरनोसै बानलु एसे हरबावगोन बिदिनो एसे एवनानै लागोनसै वाव एसे गोबावानो जाबाय मा जायाबा माथो सम जानांगौ हाबिलायथ' समायबायना आरो माथो नांबावगौ बिदि जानानैलाय दै हरथ'वाखै र' दै होनानै आरामसे गोदौबानो दा मैथ्रु मोजां हाजों दै हरनाया आरोना टेनसन गैया दान्दिसे उनाव अलमस्ट जाबायानो होनजासै एसे गोदौ होबावगोन र' फुरफुरनो मोदोमखाबायहाय बरियानो बेलाय माथो एसे गोदौबावथोंसै ओमफ्राय ओरै लोगोसेनो थाइबें थाइसे लेमखाबाय सामब्राम दरसे होनानै बानलु थाइबें राजायाबो एसे जायो बारा जाया बेबो ओरै फिस जायोबा मोनबा सयथासो जागोन आरो रायजा होनजानो रेडि आया माइरंआ खोब माइरंखौ आं ओरै एसे लामदोंसोमोन दाख्लै बेखौ लामनाय जायाखै दे खोबदो सना खोबदो माइरंखौ बिदि खालामनो हामा हा
बे गानो ओमफ्राय आरो माफिनबावबाय मा होनबावनो दे आं सोर थागोन दे माबे दे माइरंखौ बिदि जाखोमोन हामा दे सिरि थागोन दे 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 सिरि थागोन आं दे जाथारबाय एबार आंनि लाब्राना फाजाना मा होनबावनांगौथाय मा होनो बानलु गुन्दै एसे हरबावबाय आरो दुन्दिया गुन्दै एसे हरबाय बास जाबाय बरिया संख्रि गरनै हरबाय लाबायबो गुदुं ओमफ्राय नोंनि ओंखामखौ आयै ओमफ्राय नायलाय थोरसिया बेसेबांबा गिदिराव बेयावसो जागोन दे नों बेयावसो जागोन थोरसिखौ जाजोबनांगोन दे सना दे जाजोबथारगोन जाजोबगोनथ' होनदों मा होनबावनो थ' लांसै आं बेयाव थ'दो नै गरम फुरजोब्बाय बिमाजोंनो सिथाबबायनानै आं बौदों दे आखाइ सुखानायसो ओरै जादो दे आं दै लाबोनो दे जा जोंना बिदिनोसै सामफ्रामबो बिमा फिसा लाद्रा फैद्रानो आरो नामा माने आंबो थुनोसै 12था जाथ'वाखै जानोसै थाइबें खाजियाबो रेडि फिसालानो एसे दोनबाय बास जाखां लोंखां बायदि मावखांनानै नै फिसाजो उन्दुखांनानैसो आङो केमेराखौ अन खालामफिननो रोंबावबाय आरोना ओमफ्राय दिनैनि आंनि दिना बिदिनो थांबाय होननानै नोंथांमोननो शेयार खालामनायखाय गालेखौ जानाय जाखायजोंनो आरोना दा ब्लगखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल जा ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच